दिनै बिटिआरनि गोजोन गोरोबथा सान दिनैहाय बिटिआरनि दाब दाब ओनसोलाव फालिनाय बायदिनो थिग सालबारि महकुमायावबो सालबारि फरायसालिमानि गेलेग्रा फोथारावबो दिनैहाय इउपिपिएल दोला बिटिआरनि गोरोबथा सानखौ मेहेरगोनाङै गाजा गोमजायै खुंफुंनाय जादों बा दिनैहाय बे दिनैनि हाबाफारि बायदियै गोजोन बा हानजा सुरनाय हाबाफारि लानाय जादों। बे समाव जों माखासे खोथा सालबारिनि टिसिएलसि चेयारमेन बिरद मुसाहारि बिथांनाव जों माखासे खोथा जों मिथिना लागोन। जोबोद गोजोननाय मोनदों दिनैनि सानाव आरो बिटिआरनि गासै रायजो राजा आरो गासै माने जाति जनगोष्ठीखौ लानानै गासै आसामनि आरो बिटिआर ओनसोलनि गासै रायजोफोरनिसिम आं गोसो गोरबोनिफ्राय हामलायनायखौ जासियो। दिनैनि नैबे गोथार सानावनो 2020 मायथाइनि दिनैनि सानावनो बिटिआर गोरोबथाया जादोंमोन आरो बे गोरोबथा जानायनि उननिफ्राय बे बिटिआर ओनसोलाव माने गोजोना माने गोजोन मोनसे थासारि जोंनियाव सोरजि जादों आरो बे गोजोन थासारिया जाहाथे अरायथा जायो बेनि थाखाय जोङो दिनैहाय जोंनि इउपिपिएल हानजा आरो बे ओनसोलनि समाज सिबियारि रायजो राजाफोरखौ लानानै दिनै मोनसे गोजोननि हानजा सुरनाय जों लादों। फुंनिफ्राय मा हाबाफारि लानाय जादों? फुंनिफ्राय जोंनिया नैबे हाबाफारि हिसाबै जोंनि बर' सोमावसारनाय बा बे ओनसोलनि सोमावसारनायनि गिबि माने बिफा जायखौ बड'फा होननानै बुङो, बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखायाव बिथांखौ गोसोखांनानै जोङो बिबार बावदों आरो बेनि उनाव गोजोनखौ अरायथा लाखिनो थाखाय गोजोननि मोनसे प्रतीक फारौ दाउ उरायनाय बेखौबो लादों आरो बेनि उनाव जों गासै बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ लानानै जोङो मोनसे गोजोननि हानजा सुरनाय हानजा दिंनाय बेखौ लागोन आरो बेनि उनाव जोङो दसे माने मोनसे मेल गोजोनखौ लानानैनो मोनसे मेल जों खुंगोन। हानजा सुरनायखौ बहालागै लांगोन ओरैनो? जोंनि हानजा सुरनाया बांद्राय गोलाव नङा, एसे गुसुं ससेल' गिदिंनानै जोङो बेवहाय आरो थुबुर जाफैफिनगोन आरो जोंनि बिटिआरआव बेसेबां माने जौगाखो बा जोंनि गोजोना जौगानायखौ जे लाबोगोन बेनि सायाव जोंना दान्दिसे सम सावरायलायनाय दङ आरो बेनि थाखाय जोंनि सालबारि ब्लकनि इउपिपिएल हानजानि कअर्डिनेटर आरो इउपिपिएल हानजानि वुमेन विंसनि जेनेरेल सेक्रेटारि थरायना हेलेना स्वर्गियारि बिथाङाबो दंफैखायो आरो बिथाङाबो बेवहाय बिबुंथि लाखिगोन। दिनैनि समाव बा थामथि गोरोबथा बिटिआर गोजोन गोरोबथा सान दिनै रायजो राजाखौ मा खावलायगोन, मा मेसेज होगोन? दिनैहाय बिटिआर ब्रैथि माने गोजोन गोरोबथा सान दिनैहाय 4 बोसोर जाबाय। नैबे समाव आं रायजो राजाफोरखौ बेखौनो खावलायगोन जे फै बयबो गोजोननि थाखाय खौसे जाफै आरो बे गोजोननि गेजेरजोंसो जोङो बे ओनसोलखौ जौगाहोनो हागोन। बे ओनसोलाव थानाय गासै हारि माहारिया खौसेयै जोङो गोजोन मोनसे थासारि गायसंनायाव माने मदद खालामनांगौ बेखौनो आङो खावलायगोन। नंगौ, बिथाङाबो माखासे खोथा फोरमायबाय। बे समाव जोङो मिथिना लाबावगोन दिनैनि साना गोजोन गोरोबथा सान बा दिनैनि सानखौ मा फोरमायगोन? जोबोद गोजोननाय मोन्दों। दिनैनि साना जोंनि थाखाय जोबोद गोजोनथावना सान, मानो होनोब्ला 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालि बिटिआर एकर्डखौ सुक्तिखौ खालामनाय जादोंमोन आरो बेवहाय जोंनि मानगोनां प्रमद बर' सारजों लोगोसे एनडिए सरकार एबा प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदि सार बिथांजों लोगोसे अमित शाह बिथांजों आरो लोगोसे आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा सार बिथांमोनजों लोगो नांनानै लोगोसे एबसु एनडिएबि आरो इउबिपिअ गासै जोंनि जाय दैदेनगिरि बिथांमोन दंमोन बिथांमोनखौ लानानै जि बिटिआर एकर्डखौ खालामनाय जादों। बेवहाय नुजाथिफैनो हानाय मुख्लं न'खरफोरनिसिम आङो बिथांमोननिसिम न'खरनि मानसिफोरखौ खमबिदना होनायनि गेजेरजों लोगोसे बेवहाय सालबारि जिल्ला हिसाबै जोङो दिनै सान्थिनि हानजा सुरनाय हाबाफारि लानाय जादों। बेवहाय नुजाथिफैनो हानाय सालबारि जिल्लानि सेन्ट्रेलनि मिरुनि आइजो गांखं लोगोसे डिस्ट्रिक्टनि पेरेन्टबुदि इउथ आरो वमेन विंसनिफ्राय नुजाथिफैनो हानाय आरो गासै भिसिडिसि चेयारमेननि मेम्बारफोर लोगोसे टिसिएलसि चेयारमेन आरो बेवहाय नुजाथिफैनो हानाय फार्मारसेलनि लोगोसे सालबारि ओनसोलनि रायजो राजा सुबुं बिथांमोना जोंखौ दिनैनि बे हानजा सुरनाय हाबाफारियाव हेफाजाब खालामनायनि कारणे आङो जोबोद साबायखर जासिदों बिथांमोनखौ आरो दिनैनि बे साननि गेजेरजों आं बेखौनो खावलायनो नागिरदों जोंनि बिटिआर ओनसोलाव जोंनि रायजो राजा बिथांमोना सानफ्रोमबो दिनाव सानो जे जोङो गोजोनै
न'खरखौ खुंलांनांगौ मोजाङै सान्थिनो थानांगौ बिदिखौ सानो सानफ्रोमबो आरो बिनि थाखायनो रायजोफोरा सान्थिखौ लुबैयो आरो जाहाथे जोंनि बिटिआर ओनसोलाव जाहाथे उन समावबो जाहाथे मोजां थासारिया थालाङो बिनि थाखायनो दिनै हानजा सुरनाय हाबाफारिखौ लानाय जादों बेवहाय जोंनि सालबारि जिल्ला हिसाबै आरो गासै जोंनि इउपिपिएल हानजानि दिनै दैदेनगिरि हिसाबै इउपिपिएल हानजानि गासै ब्लकआवबो दिनै बे सान्थि हानजा सुरनाय हाबाफारिखौ लानाय जादों नोंगौ बिथाङाबो माखासे खोथा गुवारै फोरमायना होबाय बे समाव दंफैयो आङो सालबारिनिफ्राय अनजय बसुमतारिनि खौरां।